खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव इउपिपिएलआ 5 बोसोर सोरखार खुंनायनि उनाव 2025नि बिटिसि बिसायख'थियाव जेननायनि उनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टिया बे खेबाव बिटिसिआव आरोबाव सोरखार खुंनो थांगासिनो दं। फैगौ 5 अक्ट'बर खालाराव क'क्राझाराव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जागोननि सपर्ट एबा समायखिराखौ लासिगोन। बे समायखिरा लागोन हाबाफारियावनो आसामनि गभर्नरजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन। बे समाव बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों दि बिटिसिखौ जौगाखांहोनायनि थाखाय जों सुबिदा बादि खामानि मावगोन आरो बे बाराव दैजिं फेस्टिभेलआ फिन खुंजागोन। बेराफारसेथिं दासान्दि ससियेल मिडियायाव बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर'खौबो आरोबाव बिटिसिनि चिफ खालामनांगौ होननानै नंखायै फोसावनाय नंखायै बानसावनायखौ नुनो मोनगासिनो थादों। जेराव प्रमद बर'आ मोनसेल' सिट देरहादोंब्लाबो चिफखौ प्रमद बर'आनो जागोन आरो फैगौ 5 अक्ट'बर खालाराव प्रमद बर'आ समायखिरा लागोन होननानै बाथ्रा फोसावनाय एबा ससियेल मिडियायाव नंखायै फोसावनायखौ नुनो मोनदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिदों दि हाग्रामा महिलारि गोदान सरखार जानो थांगासिनोखौ लानानै साबायखर बावदों एबा साबायखर जासिदों बिथाङा। आरो बिथाङा इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायनि बाथ्रानि सायावबो फिन आरोबाव खौरांगिरिनि गेजेरजों खुगा बेखेवदों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथाङा मा बुंदों। जों मिथिनो मोनदों जे फैबाय थानाय 5 अक्ट'बराव बिटिसिनि गोदान सरखार बियो अटेकिं लानो थांगासिनो दं समायखिरा लानो। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरखार दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जे रायजो राजानि जि मेन्डेट जि जनादेश बेखौ जोङो वेलकाम खालामबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अटेकिं लागोन बिनि थाखाय बेस्ट उइसेसखौ आङो बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट मोनसे जोङो प्रसेस जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टि आनसलिक दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ बुजा बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ बियो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन। दा बिसायख'थिया बारलांबाय आनसलिक दोलो बिपिएफनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28टा सिट होबाय आरो लोगोसेनो इउपिपिएलनो 7टा सिट होबाय बिजेपिनो 9 सिट होबाय। जोंनि जे आपिल जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों आवगायबाय थादों आरो दिनैनि बुब्लियाव दिनै बे अहिंसानि दिन आरो दिनै महात्मा गान्धीनि बे जोनोम सानाव बे साननि गेजेरजों आङो हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आनसलिक दोलोखौ सक्तिशालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्मान खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्ट बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभर्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बयनिबो फोरमायबाय।
नैथि खौराङाव दङ 3 सानसिम सोंनाय फिननायनि उनाव CIDआ बृहस्पतिबारनि मोनायाव जुबिन गार्गनि लोगो महरगिरि अमृत प्रभा महन्त आरो सानब्रैनि सोंनाय फिननायनि उनाव देंखोगिरि शेखर गस्वामीखौबो खादों। सिंगापुराव जुबिन गार्गजों जानाय जाथायनि सानखालि बिसोर सानैबो हटेलाव दंमोन। शेखर गस्वामीया बै सानखालि जुबिन गार्गजों थादोंमोन आरो अमृत प्रभा महन्तआबो गासै जाथायखौ गावनि मबाइलाव रेकर्ड खालामदोंमोन। अमृत प्रभाया बै भिडिअफोरखौ बुथुमदोंमोन जाय दासान्दि ससियेल मिडिया आरो निउज मिडियायाव गोसारगासिनो थादों, जेराव जुबिन गार्गनि थैनायनि समफोरखौ दिन्थिनाय जादों। अजद होनाय जादों दि बे भिडिअफोरखौ सासे मुंदांखा फालांगिरिनो हरनायनि उनाव अमृत प्रभाया लासै लासै भिडिअफोरखौ बाहागो खोन्दो खोन्दो खालामनानै भाइरेल खालामदोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गजों जानाय जाथायनि उनाव अमृत प्रभाया सिरियै थाखोमानानै दंमोन, नाथाय जोबथारनायाव सिंगापुराव थांनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ रायजो राजानि सिगाङाव फोसावनायनि उनावनो अमृत प्रभानि मुङाबो सोराङाव फैयो। गुबुन फारसेथिं सिंगापुरनिफ्राय फैफिननायनि उनाव शेखरआ साननै गावनि न'आवनो थाखोमानानै दंमोन आरो बेनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव गोबां खौरां फोसावजानायनि उनाव बिथाङा जाथायनि उनाव गावखौ सिमान लायो। थामथि खौराङाव दङ दुर्गा फुजानि रंजानायनि गेजेरावनो जामुगुरि हाटआव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों। जामुगुरि हाटआव मुसुखाखौ दैयाव फोजावनानै फैफिननाय समावनो गारिया जाब्रबथायाव गोबां लाइमोनफ्रा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों, जेराव सा 15निबो बांसिन लाइमोनफ्रा गोब्राबै जाब्रबथाय जानानै जोखोम जानो गोनां जादोंमोन। कुसुमतलानिफ्राय जियाबरालि दैमासिम दुर्गा देवीनि मुसुखाखौ फोजावनानै फैफिननाय समाव महेन्द्र सुपारनि गारिया जामुगुरि हाटआव जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिनि नम्बरा AS12AC8696। जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जानाय साफ्रोमबो सुबुंखौ साहा जामुगुरि रुरेल हस्पिटालाव थिसननाय जादों। बिसोरनि गेजेराव माखासे गोब्राब जोखोम जानायफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बेबादिनो मध्य प्रदेशनि कान्डवा जिल्लानि औरदाला गामिनि विजय दशमीआव सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला मुसुखाफोरखौ लानानै गंसे ट्रेक्टर ट्रलियाव लानानै थांबाय थानाय समावनो फख्रियाव गोग्लैदोंमोन आरो बेयावनो सा 10 सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 8 गथ'साफोर दंमोन। खुंगा 25थि गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारि खुंफुंदों। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो इसोरनि गियानजों गाहाम आरो जाफुंसार सुबुं दानो थाखाय गथ'सा आरो लाइमोनफोरखौ लानानै खुंगा 25थि गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' बाप्टिस्ट इउथ कमिटिनि बानजायनायाव थांनाय 28 सेप्तेम्बर खालारनिफ्राय थांनाय 2 अक्ट'बरसिम गासै सानबानि हाबाफारिजों आलांगि जर्दानपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारिखौ खुंफुं आफादनि मासिगिरि नमल दैमारिया हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे गोबां बाथ्राखौ मिथिहोदों। जोबथारनायाव बलिउडनि किं खान शाहरुख खानआ बिलियनपति जाबाय। बलिउडआव 33 बोसोर फाव खालामनायनि उनाव सुपारस्टारनि सम्पथिया दा $1.4 बिलियन सहैबाय, जेराव बुहुमनि मादावनो सेथि बयनिख्रुइबो बांसिन धोनिसिन फावखुंगुर जानो हाबाय। थामहिनबा बिथांनि भारतारि रांखान्थि एबा राङाव बिथांनि सम्पथिया 12,490 कौटि रां जाबाय। बे अनजिमाखौ 1 अक्ट'बर खालि हुरुन इन्डिया रिच लिस्ट 2022आव फोसावनाय जादोंमोन। शाहरुख खानआ भारतनि बयनिख्रुइबो धोनिसिन फावखुंगुर महरै गावनि मासिखौ सिगाङावनो लाखांखाबायमोन। बिथांनि फालांगि लोगो जूही चावला आरो बिथांनि नखराबो 7,700 कौटि रांनि सम्पथिजों भारतनि धोनिनि फारिलाइयाव दङ, गासै नैथि फारिलाइयाव दं। हुरुन इन्डिया रिच लिस्ट 2022आव मख'नाय जादों दि 59 बोसोर बैसोनि शाहरुख खानआ गिबि खेबनि थाखाय 12,490 कौटि रांनि सम्पथिजों बिलियनियार क्लाबाव हाबबाय। दुर्गा फुजानि समाव नबमीनि मोनायाव नगाव जिल्लानि कसुवा पुलिस थानानि सिङाव कामपुर बैथालांसु लामायाव थानाय थिंगिमारि साहा बागानाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादों, जेराव इ-रिक्साया सौग्राव फैनायाव बिमल कचारी मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जेब्ला सुबुंफोरा मोनानि समाव फुजा पन्डलाव थांगासिनो दंमोन, अब्ला बे समावनो इ-रिक्साया बिमल कचारीखौ सौग्राव फैदोंमोन, जायनि जाउनाव बिथांनि जिउ खहा जायो। जाथायनि उनाव कचुवा पुलिसआ जाथाय जायगायाव सहैनानै गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय नगावआव दैथायहरनाय जायो। जाब्रबथायाव लोब्बा थानाय इ-रिक्सानि नाम्बारा AS02GR3441। जाब्रबथाय सोमजिनाय इ-रिक्साखौ कसुवा पुलिसआ जब्द खालामबाय होनना सुलुङाव फोरमायदों।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।